তিনি बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिकखौ देबबर्मा बाहादुरनि सारा चिथाम गोथार आजायमानि साल अ साल तुयैनो तिनि त्रिपुरा फुटबल टुर्नामेन्टनि दलाइ जनालनि ओंगै रिप्रेजेन्टेटिभ खालायनायनि बागै दलाइ जनालनि बिसिंनि कायदक साब जनालनि टीमनि बिसिंगो कायसा फुटबल बादायलायमु हंगौ अमो तिनि मनु साब जनाल तै सामनु साब जनालनि बिसिंगो अ टुर्नामेन्ट चेंगेरि जागौ तिनि TTADC नि सामु चारेफां आदं ताखोक राजेश त्रिपुरानि याकबाय लगे लगे केक ते बुबाग्रानि मांप्लि बुसखांगो चाते मुचुंगै बुबाग्रानि तिनि सारा चिथाम गोथाला चेबरि सालनो पालाय जाखा दलाइ हकु तुइसानि दंनो ख्लाओ दलाइ जुनालनि बुखाक्ति तिनि अ पान्डाओ तंबायमानि दलाइ जुनालनि चेयारपारसन ताखोक परितोष देबबर्मा ते साब जुनालनि चेयारपारसन प्रेमलाल मलसम आगनसं तुयै दलाइ जिडिअ बि दालङ आगनसं abang iya kalau jumlah chairman hai kalau sini ini nagrai motor kalau pura bos ya faktor lain faida saya ya faktor lain buruk reflektif sama no jeng orang nunggu maka dal bidal color dal bidal terus bobo bini flag no kengai tiarungin man bagai kalau wong ngangke angobron tuh saka pasta খেলাংনাই বাহিকে হ্যাঁ পুরা দলাই জুননি আন্দারও 6টা সাবজুন দङ 6টা সাবজুননি ও জায়গা 5টা ফাইনাল জরাতে 5টা খেলাংনাই ও যে 5টা পাই থাকনি ও যে জিতিনাই বনকাই দলাই জুননি ইংরি রিপ্রেজেন্ট খাইনি আমরা সঙ্গে জানা যতন তংথমানি যতন जों तंथना नालाय जों कायसा तंथमानि साल जायनि बुबाग्रा रग आसामानि साल आगिरो माहिके कटर कटर के अब नों गाना सेंका हामपा आं दासिमबो साननानै कौतो माने जों माहिके आसो अर्गानाइज खाजिया हमथायके कोनो जागा सेलिब्रेट खाजिया जिनि लाइबमानो जों कमाय थाखा तिनि इन लाइबमानो जों बुद्धि साननानै दांनाय जिनि अब लाइबमा इतिहास जतन जों नुगो महात्मा गांधी नुगो जों रेसपेक्ट महात्मा गांधी नेताजी सुभाष चंद्र बोस जों बनो नुगो जों बनो रेसपेक्ट खायो बतिनि भारत हा गतन खेवनानै बागै बनो मुभमेन्ट खाय थाखा स्राव खाय थाखा बो सेक्रिफाइस खाय बनो थौरै थाखा बनो बे बनो तिनि इतिहास बनो तबो सेमबो बुबाग्रा तबो 184 राजा महाराजा सिनि जे सादिन राजा सिनि जे এই সমাজৰ ইহানো মেকল ফেমিলি দুইলে ফেমিলি তবो बखायबो सिनि दफानि बागै जे मडर्न आर्किटेक्ट बिजमानि जे सिनि जाने सिनि महाराजा बीर विक्रम अब सिनिया बिनि साखां जों कामाय इतिहास मापुरे बां देशको कामा पुकुर बड़ बड़ खुरजा जे हामसाय दंनाय इब्रा सरने हामकरायनि बागै दै रोंनायनि बागै खेत खायनायनि बागै दै खाननायनि बागै ताहेर स्टेप लामानि दङ दाबो सिनि जे इंडिपेंडेंट किंग हिसाबै सिनि जे लास्ट रुलार सिनि बुबाग्रा बिनि ताबो नुखाना जे ताबो एयरपोर्ट सालामजा माइके हामकरायनि जे स्टेप लामानि सिनि बरकनो गाहाम कायसा एजुकेशन दं माने बायबो बनि स्टेप लामानि दङ इमाहायरनो जों ताबो तिनि जे माइके प्रग्राम खालामनाय जे सिनि मुसुकमु जत चिनि दखना जों सिरिना नांनाय जे सिनि राजा महाराजा दङ ए हारनाय कल थामानि इतिहास सिनि अब सिनि से हा शासन पहले जरा शुरू खाए तब सिनी नौना नानाय फाइनेंस सालको सिनी नौना नानाय सिनी पर जतन जों सिरिना नानाय कासर माजियो कामा पॉलिटिक्स नि कारणे जों नुखा जे राजा महाराजा राजा महाराजा ता खेलेमनि दं एमदाय के सागन सिनी इतिहास कामारन बाय कामा स्टेप लाजा मरु दङ ini bokai baru person ini terus siramaka apa kaisa sini bisingo achievement baskan sang khakao je tong kore sing jotono siram mane je sini je next generation je sare tono je faine ro je jodi mahike program ro khaya america maharaja sini je asai mane contribution samaj sini dokan bai sini dokan welfare je samun kai thala mane job tong kore siriya ka kai siang thana sasra mahike je kai thana apne katha ka laran bai no